दिनै जोंनि 1 नम्बर क'क्राझार लकसभा समस्तिनि भटआ फुंनिफ्रायनो जागासिनो दं आरो आंबो आंनि भट सेन्टार कासियाबारि हाइ स्कुलनि राइट साइड बेवहाय आं भटखौ होबाय आरो मोजां मोनसे गोसोआवहाय फिल खालायदों माने साफ्रोमबो भटार्सफ्रा गोसो खुसियै दिनै जोंनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथांनो होदों ट्रेक्टरनि सावगारियाव गतिके आं बुंनो हायो जे मोजां मोनसे परिबेसनि गेजेरजों जोंनि भटार राइजफ्रा भट होनानै जोंनि बिजाथिखौ गोबांथारै देरहाहोगोन आरो बे देरहानायजों लोगोसे निस्सय जोंनि बिटिआरनि खौसेथि आरो गोजोन आरो जौगाथाया रासिनै जागोन आं बेखौ फोथायबाय आरो नरेन्द्र मदि बिथाङा 3rd टाइमनि थाखाय प्राइम मिनिस्टार एबार एखे निश्चिन्त जागोन। दा बे बुब्लियाव जिहेतुके बयबो गावबा गाव भट सेन्टाराव थांनानै लाइनावहाय गसंजोब्बाय र'आव दा बेनिफ्राय माने खावलायहरबाबो बेयो माने एसे उन सिगां जासिगोन थेवब्लाबो आं बेखौनो हास्थायगोन बयबो भटार्स मानगोनां रायजोफ्रा जाहाथे गाव गावनि भटखौ गोजोन सान्थिनि गेजेरजों होयो खुनुदिन माने मोनफ्रोमबो जायगायाव जाहाथे सान्थि भट होनानै जोङो सान्थिनो बारग'होनो हायो खारन अलरेडि जाखानाय सरकारसो बेवहाय जों खालिबोल' बांसिन भटआव जाहाथे देरहाहोनो हायो बेखौसो जों दा नोजोर बोगासिनो दङ गतिके आं मिजिंथिदों जाहाथे कोनो जायगायाव मोनसे गाज्रि थासारि दाजाथों। Daksi.